गिबियावनो आंनि गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। ड्राग्स लायोमोन नोङो, ओमफ्राय मा साननानै दा बिथांमोनजों सारेन्डार जाफैखो? माने आङो ड्राग्सनिफ्राय गोजान जानो लुगैबाय। बिदिनो आं 5 बोसोर जाबायमोन लानाया, आरो आं दा बिनिफ्राय गोजान जानानै थानो लुगैबाय। ओमफ्राय माने आं मोजां जानो लुगैबाय आरोना। ओमफ्राय लोगोफोरखौबो आं बेखौनो खावलायनो सानो जे जायफ्रा ड्राग्स लाग्रा लोगोफोर दङ, हौवाबाबो हिनजावफोरबाबो, बिब' फंबायफोर आरो बिदा बिनानावफोर, गासैबो नोंसोरबो आं जेरै फैनानै सारेन्डार लाफैदों बिदि सारेन्डार लाफैनो हागोन। लोगोफोर, नोंसोरखौ आंबो खावलायो, मोजां जाजानो लुगैयो बयखौबो। मा डिस्ट्रिक्ट नोङो? आं क'क्राझार डिस्ट्रिक्टनि। दिनैनिफ्राय नों ड्राग्सखौ लानाय नंला नामा? ओहो, लाला आङो। गारथारसिगोन? औ। ड्राग्सखौ बबे बबेनिफ्राय लायनानै बोरै मोननानै जायोमोन? आंखौथ' लोगोफोरासो होफैयोमोन। आं रावजोंबो लेनदेन गैया बिदि दिलार गिदिर गिदिरफोरजों। बिदिनो लोगोफोर आंनि समान समानफोरा होफैयोमोन। आं दिनै बेखौनो बुंनो सानो, जोंनि बर' समाजनि सासे बिमा माहारिया दिनै गावनि ड्राग्सनिफ्राय गोजान जादों। एक्स एनडेएफबि फोरनि सायाव फैनानै, बा एक्स एनडेएफबि फोरनि खाथियाव फैनानै बिथाङा गावखौनो आखाइ थिखांफैदों। आं बिथांखौ साबायखर बावो। जोंनि बर' समाजाव जाहाथे बेफोरबायदि दंबावोब्ला, जोंनि बर' समाजाव ड्राग्सनि बेबहार दङब्ला, ड्राग्स बिजनेस मावनाय दङब्ला, जों जाहाथे एक्स एनडेएफबि नि खाथियाव फैनानै गावखौनो सारेन्डार लाफैगोन। जाहाथे नोंथाङा उनावहाय पुलिसनि आखायाव गोलैनांगौब्ला, आसाम पुलिसनि आखायाव गोलैनांगौब्ला, नोंथाङा बांसिन हारेसमेन्ट मोनगोन बा खस्थ' मोननांगोन। आं बेनिखायनो खावलायो, जाहाथे जोंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन, नोंथांमोना ड्राग्सनि बेबहार खालामदोंब्ला, ड्राग्सनि बेबहार खालामबाय थायोब्ला, ड्राग्स बिजनेस खालामोब्ला, जाहाथे नोंथांमोना एक्स एनडेएफबि फोरनि खाथियाव फैनानै आखाइ खबजबनानै निमाहा बिफैगोन। नोंथांमोना ड्राग्सजों जेबो मुलाम्फा जाया, नोंथांमोना ड्राग्सजों जेबो देहाखौ गोजोन होनो हाया, नोंथांमोना गावनि देहाखौ खहा खालामनानै लानाय जायो। बेनिखायनो आं खावलायो, जोंनि बर' समाजाव ड्राग्सनि बेबहारखौ गारनांसिगौ। जों मोजां सोलोंथाइ लानांसिगौ। जों ड्राग्सजों, जौ जुमायजों, जौ सेरेबजों जोंहा गोदोफबनानै थाबा जानाय नङा। जों हारिखौ लानानै, हारिखौ सिनायथि होनो थाखाय जौ सेरेब ड्राग्सजों नङा, हारिखौ सिनायथि होनो थाखाय जोंहा सोलोंथाइजों, नाजानायजों, अब्लासो जोंनि हारियाबो सिनायथि मोनगोन बा गेरेमसा जागोन। दिनै जोंनि बर' हारियाव ड्राग्स जानाय नुयो, ड्राग्स जाबाय थायोब्ला, सानफा एफा गाज्रि लामायाव थाङोब्ला, देहा फालांगिरि खालामोब्ला, बैफोरजों जोंनि बर' समाजा माब्लाबाबो गेरेमसा जानाय नङा आरो मोजां सिनायथि मोननाय नङा। दिनै बेफोरबायदि जाबाय थायोब्ला, दिनै बेफोरबायदि नुबाय थायोब्ला, जोंनि बर' समाजखौ निस्सय गुबुन हारिया गाज्रि नोजोरजों नायगोन। बेनिखायनो आं खावलायो, जाहाथे जोंनि बर' समाजाव ड्राग्स, जौ सेरेब जुमायजों गोदोफबनानै थाया। आरो आं बेखौबो बुंनो सानो, जोंनि बर' समाजनि बिमा माहारिफोर, नोंसोरबो गावनि गोसोखौ हमथानानै सोलिलांनो नाजादो। मानोना दिनै एसे गाबोन एसे सानफा एफा बांनायावनो बांबोगासिनो। सानफा एफा गुबुनजों खारनाय, गावनि बिसि फिसा थाखानानै बिसोरखौ गारना खारनाय, जाहाथे बैफोरबायदिनिफ्राय गोजान जानो हायो। जों गुबुनजों संसार जाहैबावनाया गोरलै बाथ्रा नङा। जों गुबुनजों मोजां नुहुरनानै संसार जाहैगोना गोरलै बाथ्रा नङा। मानोना नोंहा फिसा दं, नोंनि फिसा दं, गथ' गथाय दं, नों बिसोरजोंनो गोरोबनानै संसारखौ जा। मानोना नों गुबुनखौ दा गोसो हो, बेफोर मोजां बाथ्रा नङा आरो मोजां जानाय नङा। दिनैहाय आं गोबां नुगासिनो बा गोबां खोनागासिनो, जाहाथे जोंनि बर' समाजाव बेफोरबायदि जाबाय थाया। सासे बिमाया दाय मावोब्ला, सानै साथाम बिमाया दायनिगिरि होनना बुंजायो। बेनिखायनो आं खावलायो, गोरोन्थि मावोब्ला गुबुनासो लाजि फोनांजायो। बेनिखायनो जों गावखौनो
सांग्रां जानो नांगोन एबा सांग्रां थानो नांगोन। गुबुननि गोदै रावाव गुबुननि बुंनायाव जों गोसोखौ माब्लाबाबो सेफायनो नाङा। आं बेखिनिखौनो खावलायहरो।